हेलो लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे ज्ञान ब्लग्स इउटुब चेनेलाव फिन खनसेयाव बरायबाय। नै दिनै 13 अक्ट'बर बे 13 अक्ट'बराव चिरां डिस्ट्रिक्टआव एडुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे प्रग्राम लादों। बेनो जाहैबाय क्लास 9 स्टुडेन्टसफोरनो साइकेल राननानै होनाय। बे साइकेल राननानै होनाय हाबाफारियाव काजलगाव डिसि अफिसनि मोखाङाव थानाय पेरेड फिल्डआव जादों। दा बेवहाय BTCनि Ranjit Basumatary आरो बेनिफ्राय सिडलिनि MLA Jayanta Basumatary आरो बेजों लोगोसे आसामनि केबिनेट मिनिस्टार श्री ब्रह्मा बिथांमोनहा बाहागो लायो आरो बेनिफ्राय बे प्रग्रामखौ जोबोद गाजा गोमजायै समायना खालामनानै होनाय जायो। जोंनि सुबुं सम्पदा जायफोरा जोंनि इयुन जोलैया जोंनि हादोरनि गाबोन हादोरगिरि जागोन, गाबोन गाहाय मन्त्रि गिबि मन्त्रि जागोन, गाबोन जोंनि सासे इन्जिनियार सासे डक्टर जागोन, समाज सिबियारि जागोन। बै फरायसा जोंनि इयुन जोलै फरायसाफोरखौ मोजां जोथोन लानांगोन आरो फरायसाफ्रा फरायसालियाव सानफ्रोमबो थांनो हानांगोन। फरायसालियाव थांनो थाखाय बिथांमोनहा थांनायनि माखासे सुबिदाफोरखौ मोननांगोन। गासै फरायसाफोरानो गाव गावनि मोननो गोनां साइकेलखौ दिनै बे राननाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बयबो खुसि, बयबो रंजानाय गोसो लानानै बयबो लोब लोब फैदों। दा बेवहाय आसाम सरकारनि थाखाय मोनसे जोबोद बाख्नायथाव हाबा जादों। जाय बाख्नायथाव हाबानि गेजेरजों साफ्रोम फरायसाफोरा माने स्कुलाव थांनाय आरो स्कुलाव थांलाय फैलाय बे उसुबिदानिफ्राय बारग'नो हागोन। दा बेनि थाखाय आसाम सरकारनिसिम मेनि थेंक्स थाबाय। न'खरनि खरसाखौ खम खालामनो नागिरदों जाहाथे जोंनि फरायसाफ्रा मोजाङैनो फरायनो हायो आरो बेयाव दिनै आसाम सरकार भारत सरकारा एबा सारा बुहुमनाङैनो दिनै जों मोनसेखौ UNO इउनाइटेड नेशंस अर्गानाइजेशन बे अर्गानाइजेशनाव थांखि लादों जोंनि फरायसा हिन्जावसा फरायसाफ्रा जाहाथे दिनैनि आसाम सरकारनि बानजायनायाव सोलोंथाइ बिफाननिफ्राय थाखो 9आव फरायनाय 900सा फरायसा फरायसुलिनो साइकेल रानना होनो लानाय बे हाबाफारियाव नुजाथिनो हानाय जोंनि बे हालामनि बे ओनसोलनि आंगोनिबो आंगो दिनैनि आसामनि केबिनेट मन्त्रि श्री ब्रह्मा आरो जोंनि साংবাদিক लोगो नोंथांमोन। অসমীয়া ভাষাত আমাৰ ৰাণী বসুমতাৰী ডাঙৰীয়াই বহুত ভাল ভাল বাক্যৰে আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক কিছুমান জ্ঞান দিলে। মই এই ক্ষেত্ৰত ইমান কথা ক'ব বিচৰা নাই। জাষ্ট বড়ো ভাষাত দিয়াৰ কাৰণত আমাৰ ছাত্ৰ ভাল লাগিছে। আজি ইয়াত উপস্থিত আমাৰ সন্মানীয় বিধায়ক জয়ন্ত বসুমতাৰী আৰু বিজেপিৰ বিধায়ক আমাৰ অজয় ৰায় ডাঙৰীয়া, BTCৰ সন্মানীয় ৰঞ্জিত বসুমতাৰী আৰু ইয়াত উপস্থিত আমাৰ চিৰাং জিলাৰ জিলা আয়ুক্ত আৰু বিজনী জিলাৰ SDO মিষ্টাৰ জৈন আৰু চিৰাং জিলাৰে IS মহোদয় আৰু উপস্থিত বিশিষ্ট ব্যক্তিসকল